गोजोन सान्थि फैबाय होननानै मुं लाफ्लानानै बेसेबां असान्थि खालामदों आरो माबायदि गुन्दा फिनानै दोनदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नायग्रो बिनि उनाव सावरायलांदिनि। नंमारगौ आं सासे फेरेंगाजों फिसानो सासे गुन्दामोन आङो। नंगौ बे जाथाया नोंथारगौ। बिजेपिनिखौबो जोंखौ बिसि होदों, कंग्रेसनिखौ बिसि होदों जोंखौनो, बिपिएफनिखौबो जोंनि बिसि होदों, जोंनो मावदों बे खामानिखौ। फेरेंगाया जेंगोनखौ मिथिखानानै दिनैहाय गुन्दागिरि खालामदों, लकेलिटि मानसिफोरखौ लानानैहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामहोदों। दा बेनि गुन्दागिरिया बेनो। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों, इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय बयबो नुहैनाय बायदि। आरो लोगोसे चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे उनफोरनि भिडिअआ नोंथांमोननिसिम गोरलैयै सौहैनाय बायदि। दा बाथ्राया जाहैबाय, फैगौ 22 सेप्तेम्बराव बिटिसिनि इलेक्सना जानो थांगासिनो दं, जायखौ लानानै बिटिसि ओनसोलाव राजनितिकनि धौआ ओरैबायदि माने जागासिनो दं। ससियेल मिडियाखौ बोलाबानो नुयो गोबां खौरां। दा बेफोरनि गेजेराव आङो मोनसे भिडिअखौ नुनानै एसे गोजांस्रिवनाय मोन्दों आरो एसे लाजिदोंबो आरो एसे दुखुबो मोन्दों आरो। दा बाथ्राया जाहैबाय बावखुंग्रि बियाबनि बाथ्रा। इउपिपिएल हानजानि ओरैबायदि दुथां खामानि मावग्राफोरमोन, फेरेंगा सारनि थिननायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना भिडिअनि गेजेरजों, जे बिथांमोना गावसोरखौनो बुंनानै लादों जे आङो इउपिपिएलनि गुन्दामोन। जेसेबांनाखि माने गाज्रि गाज्रि खामानि मावदों बावखुंग्रि बियाबाव, बेवहाय जोंनो इनभल्भ दङमोन, जोंनो मावदोंमोन, बेफोरबायदि बुंनानै लादों आरो। दा बाथ्राया साननो गोनाङा बेसो जे सान्थिनि मुङाव बिटिआर गोरोबथा खालामबाय आरो बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव सान्थि फैबाय होननानै जोंना प्रमद बर' बिथां आरो गोबां इउपिपिएलनि लिडारफ्रा बुंबाय थादों, जेरै राजु नार्जारि बिथांमोनाबो गोबां खेब माने जेरावखि माने मिटिं जाया, जेरावखि माने सावरायनाय जाया मानो बिथांमोना बे गोजोन फैबाय, गोजोन जाबाय, बेफोर बाथ्राखौल' बुंबाय थायो। नाथाय नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना बुजिगोन जे थारैनो बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव माबायदि सान्थि जादों आरो माबायदि असान्थि जादों आरो सोर खालामदों, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। थारैनो सान्थिनि मुङाव जुदि बिटिआर गोरोबथा जामारदोंमोनब्ला आरो इउपिपिएल हानजाया जुदि थारैनो गोजोनखौ सान्थिखौ लुबैयोब्ला दिनै मानो बेफोरबायदि खालामहोखो, मानो बेफोरबायदि आखल आखु दिन्थिहोखो, बेखौसो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरो। दा बेनो रायजो राजाफोरखौ इउपिपिएल हानजानिफ्राय माने गोबां गोदै गोदै रावजों बुरखायबाय थानाय, नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव प्रसार खालामनाय, बेफोरखौ नैबे माखासे भिडिअनि गेजेरजोंनो प्रमान खालामगोन आरो। दा आं गोबांथार रायलायलिया, सोरनिबा थाखाय देहायाव नांहैनाय गन्थङाव दै हाबनायबो जानो हागौ, बिनिखायनो गोबां बुंला आङो। नोंथांमोनहा भिडिअखौ नायदो, भिडिअखौ नायखांनायनि उनाव ओरैबायदि कमेन्टल' हरबानो जाबाय, आं अब्लानो सोर गोरोन्थि माने सोर गोरोन्थि नङा बेखौ बिजिरनानै आरोबाव भिडिअ लाबोबावगोन। नंमारगौ आं सासे फेरेंगाजों फिसानो सासे गुन्दामोन आङो। नंगौ बे जाथाया नोंथारगौ। बिजेपिनिखौबो जोंखौ बिसि होदों, कंग्रेसनिखौबो बिसि होदों जोंखौनो, बिपिएफनिखौबो जोंनि बिसि होदों, जोंनो मावदों बे खामानिखौ थार नोंथारगौ। बिनि थाखायनो आंनो फैसा होआ, बिनि थाखाय आं बिपिएफआव फैफिनबाय। औ नंगौमोन, आं फेरेंगानि गुन्दामोन सासे, बिनि थाखायनो आङो गोसोआव सानफिननानै आं बिपिएफआव फैफिनबाय, नायगाव एल पि अफिसाव फैफिनबाय आङो। बिथांमोनखौ जों दा सिनायखाबाय, गुन्दागिरिखौ गासिबो जों सिनायजोबो, नाथाय बिदिखौ दामावसै दिननिफ्राय। बिथांमोनहा गासिबो उदालगुरिनि, ओमफ्राय आरो माखासे जोंनि लकेलनि दङ सानै, जाहैबाय गोमसार आरो गेगं। गोमसार आरो सोरखोम सोमखोर आरो फेरेंगानि गुन्दा फिजानायफ्रा रुथिं बानायलायबावदोंसो डिउटि होनो थाखाय। साब्रैजों हरनि एकथानिफ्राय
4टासिम सानसेबा सानसे आलदा आलदा मानसि दोथोयो आरोखि दा बेबायदि रड थर लायो बाथुल थाथुल दङ खुख्रियारि दङ बेखौथ' जों गुन्दाखौनो होनांगोन बेथ' गुन्दायानो जाहैबाय जोंनि इउथआवथ' बेबायदि गैया बिपिएफआव बेबायदि लाग्रा गैयानो आरो जों नुवाखैबो दिनैसिम बेनि थाखायनो जोङो हरजों हर मैया हरावहाय जोङो फैनाय जादों नायगाव इउथआव फेरेंगायानो होयो जों फेरेंगानि आन्दारावसो मावो नालाय फेरेंगाया जेखौ बिथोन होयो जों बेखौनो मावो दा जोङो फेरेंगानि मानसि नंला जोंनि बिपिएफआव फैफिनबाय खार'ना बेनो जोङो सिगाङावहाय 25 तारिख थांनाय मासावहाय फेरेंगानावनो थांनानै जोङो जइन जाहैदोंमोन हा फाथा होगोन होननानै जोंखौ होनलायलाय अखानायैनो थिनहरदोंमोन मानसि दिनैसिम गैया आरो जोंखौहाय लांनानै अखानायै लांनानैहाय हाब्रुबारियाव दोनहैदोंमोन केम्पआवहाय हाब्रुबारि केम्पआव दोनखांनायनि उनावहाय जोंखौ बिनिफ्राय लांदों माबा औवाबारि बासबारि होनो दाउखिबारि बासबारि दा दिनैहाय बेहाय लांनायनि उनाव दिनै जोङो नायगाव इउथआव फैफिनबाय दा जोङो हाग्रामा सारनि नांगोलावनो जइन जाफैफिनबाय आरो बेयो खोथाया सैथो दङमोन जोङो फ्लेट बिसिनाया जोंनि मानसियानो जोंनाव प्रुफ दंजोबो गारि नाम्बारबो दङ आरो अदालगुरिनि मानसिफोर लाबोनानै दोनफैनाय बिसोरबो दङ जोङो बादा होदोंमोन दा बेबायदि दा खालाम होननानै बिसोरो गुन्दागिरि खालामदों बेफोरबायदिखौ जों नुनानै फेरेंगानि फिसानाय गुन्दाफोरखौ गाज्रि आखुनि मानसिफोरखौ नुनानै दिनै जोङो फैफिननाय जादों दङ जोंनिनो लकेल मानसि दङ सानै सोमखोर होनो बिनि नामा आरो सासेया गेगं जोङो बादा होदोंमोन खिन्थु जोंनि बादा होनायखौ बिसोरो लायाखै गारिया बलेर' नाम्बारबो दङ जोंनियावहाय जोंनाव प्रुफबो दङ हरावहाय माने बिसोरो थाबायोबा ब्लेक टिप सिथाबो टिप सिथाबनानै बिसोरो सालायो आरो माने गुबुन मोननै गारि दं बिस्रा मोननै गारि दङ औ सानाव आलादा हराव आलादा हराव आलादा औ दाखालिहाय जानानै थांनाय फ्लेट सावलायलायनायाबो जोंनि मानसियानो दा दिनै इउथखौ बिपिएफनि मानसिफोरखौहाय बदनाम खालामदों नाथाय बियो नङा जों खुद दङमोन जोंनो मेगनजों नुनाय मानसिफोरनि फटेजबो दङ जोंनियावहाय गारि नाम्बारबो दङ जों होनो हायो दा बेनो फेरेंगानि गुन्दागिरिया दा दिनैहाय आरोबाव बेबायदि खालामबावोबा जोङो एक्सन लानाय जागोन फेरेंगाया जेंगोनखौ मिथिखानानै दिनैहाय गुन्दागिरि खालामदों लकेलिटि मानसिफोरखौ लानानैहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामहोदों दा बेनि गुन्दागिरिया बेनो इउथनि सेंग्राफोरा बेबायदि खालामाखै दिनैसिम रावखौबो जोङो खुद नुदों आरो जोंनि इउथनि मानसिया बिदि खालामग्राबो नंखाया बिथाङा जेंगोनखौ मिथिखाबाय बेयो रोखाखा बिथाङा बेबायदि खालामबावोबा जोंबो एक्सन लानाय जागोन